ไปหาทันลำไพรเข้าหรือไม่หาแล้วเดี๋ยวเราเบิ้งHello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आरो फिन खेबसेबाव आंनि गोदान भिडिअआवहाय बयखौबो गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ होननानै। ओमफ्राय दा आङो बाहेरायाव ओंखारलांनो नागिरदों बाबाजों एसे फ्रात मोननायनि उन्दुदोंमोन नालाय बेलासियावहाय ओमफ्राय बेलासियाव उन्दुबाय बिराद मैला मोनो दुगैबाबो बोरैबा फ्रात मोनो आरो ओमफ्राय बेलासियाव उन्दुदोंमोन नालाय ओंखायनो दा बाबाखौ बेलासिनि एसे साहा लोंनो एसे थ'दो होनना लेंदों आरो आङो फ्राइड राइसबो जानो बिराद गोसो दिनैहाय अमानि बिराद गोसोखांदों जानायालाय जाबाय थाखायो सानफ्रामबो थेवब्लाबो दिनैहाय एसे थांथावथाव ओमफ्राय बेरायथावथाव होननानै बाबाखौ लिंबाय आरो आङो ओमफ्राय मामियाबो डिउटिया गथ'वाखै मामिखौ लाबोफानाय जायोबा लाबोफानाय जायोबा गाव फैसिगोन बे स' बेखौनो आं नोंथांमोननि शेयार खालामसै जोङो मा खालामलाङो मा जायो स' नोंथांमोना नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम ओमफ्राय बिराद चिकेन जादों होनदों मामिनो फन खालामदोंमोन आं दासो मामि जों बाबाजों आंजों माबा जाहैनो दे होननानै ओमफ्राय मोनाबा हगारा आङो थाब थांखा बिदि होनबाय मामिया ओमफ्राय मोनाबा खस्थ' जायो नालाय ओमफ्राय दा बिराद चेकिं जागासिनो सिट बेल्टखौ लागायनो थांथिनदों आरो स' जों दा थांग्रोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे भिडिअखौ जोबजासिम खालि मोनो खालि नै दा गेटखौबो खेवखांबाय ओमफ्राय दा जों थांनो ओंखारबाय ओमफ्राय आङो लाबोगोनसो खोमा जाग्राखौ हजोंहायबो हारसिंनो बोरै जानो बाबाया जानाय नङाना खालि साल' लोंगोन बे लोंबा ओमफ्राय हारसिं जानो बोरैबा सुबिदा मोनो आङो लोगोफोरजोंनो जायो जेबो नङा लोगोफोर थाबा ओमफ्राय बाबा जानाय नङा आं बाबा जाबाथाय जाजागोन आरो आं हारसिंनि सुबिदा मोनो नायनोसै दा मा जायो जानाय जायोबा जाबोनोसै जानाय जायाबा लाबोनोसै ना होमबालाय सिट बेल्ट गानबाय ना Này đó, giờ thằng gái xe đâu rồi? Nếu giờ nó sẽ đâu? Bây giờ con nào? Đi xe đi, không giờ nó phải đi xe. Cái phải xin ra lấy số đã. Hãy đang làm với sự mà phải xin ra lấy số đã. Không ra lấy số. Giờ thằng gái xe. Giờ thằng gái xe không tay. Đây cái số gan khả năng của nó không dây nhỉ? Ra là thật. Ra là. Ta police khả năng là. Xe đâu có CCTV camera là cái gì đấy? Đâu có hả là số không. Sao không được mới hả là đâu với video theo nhận dân đi thằng nữa mà bố mình siêu không nhỉ phải ơi à bây mình đi đâu hả chúng ta phải mình ơi là bố mình mà đấy sao ba vừa đấy cái việc cái là xin sao lại bảo hùng ra bé rồi nè đây cũng chung là đây bằng mình biết bằng cái phải nè con thôi này em có giật sao ba giờ đi cái việc cái là xin biết đây và máy ba biết không người dùng ra đấy anh đi cũng nay này sao là sẽ gì mà nói actually mới đang rồi sự khả năng đấy mà nó là safety vừa có thấy là lại chỉ cần mà rằng dạy câu như thay mới rằng ăn ra được đây là một việc không đây hay mà nói đấy đó đi xí cái nó vậy mình đi đồng hồ mình một video nó hợp mình lại salah saya salah nggak sih saya ini mari nggak sih mari apa dong Nih guys, आं दा सफैबाय ओमफ्राय मादैया चाउमिन खालामगासिनो बिराद गोथाव नुखाबायना नै ओमफ्राय आङो फ्राइड राइस लांगोन अमानि ओमफ्राय ओरैबायदि जादों बेसोरा हारसिंसोमोन दिनैहाय रावबो गैयामोन मावग्राफोर ओमफ्राय हारसिंनो गासिबो मेनेज खालामनांगौ जादोंमोन बियो ओमफ्राय कास्टमाराबो बिदियावसो बुरजा फैना होदों आरो ओरै जाया चाउमिन खालामग्रोबाय बे ओमफ्राय नै फ्राइड राइस ओमफ्राय चिकेन पक'रा खालामगासिनो दा नै मानसिफोरनि जारलासो आंबो एसे गोबाव नेहैनांगौ जादों आरो मानसिया रावबो गैया नालाय ओरै जाया जादों सिबाय ओमफ्राय सोरबाफोर बेलेग जायगानि मानसिफ्रा जोंनि क'क्राझाराव थाफैदोंबा बे दखानाव भिजिट खालामनो हागोन
आं बेखौ बुंनो हायो आरोखि जाग्राया गोथावानो फ्लाइअभारावहाय नारेंखल माबा नुगोन बिफां नुगोन नोंसोरो गिदिरनो बेहायनो आरो आं उनावहाय मोजाङै देखायनो हागोन दे लकेसनखौ दाथ' बोरै मिन्थिनो नोंथांमोना स' जों लागोसै बिदिब्ला गाइस जों दा मामिखौ नेगासिनो मामियाबो बेहाय बाजार खालामगासिनो नालाय ओमफ्राय थागथिं जों फैनायजों जों सफैनायजों मामिखौ थागथिं लोगो मोननायजों बिदि जादों आरो ओमफ्राय ओंखायनो मामिया एसे थाबायलांबावनांगौ नालाय ओंखायनो जों अनबाय आरो बेखौ जों गारियाव लांफानोसै ओंखायनो नेगासिनो जोङो बे हाथारला ओमफ्राय ओरैहाय थांखो ना माखो थाङाखैलै आं नुथारदों गावनि मेगनजोंनो मामिनि फन खालामसै ओमफ्राय थांसै दा मामिया सफैबाय नै दा जोङो न'आव सफैबाय दा हाबग्रोसै ओमफ्राय लोगो मोनफिनगासिनो नोंथांमोनजों बेथ' खेवथारा एसेबो गारिया खारनो नागिरदों फटकनि गारि खारो नो बेना फटकनि नों खेवहैनांगौ आं मानो खेवनो सालायग्रा मोनसालाय मामि खेवहैबाय थाब थाब खालामनोसै थाब थाब थांलाबायनानै खेवलाबायबाथ' थाब थाब खामानिया जोबो मामियाबो खेवनो हायोना आं बिदियाव गारिनिफ्राय जा ओंखारनो बायो खेवबाय आइ नारबाबो हाला हनै नारबाबो हाला मामिया र' नायबावनि मारै जाखो खेवनो हाया बिदिनोसो ओइ गारि थांलायबाय नै भाई एवरीथिंग इज क्लियर आ जाइए चलो नै गाइस दा फैबाय जों न'आवहाय ओमफ्राय आं माबा मोनसे जानो नागिरदों जेथु लायदों बेखौ जानो नागिरबाय आङो बेखौ जानायनि सिगां आं बेखौ जाग्रोसै आंना नैबे खर' थिखिनियाव अयथासार सागासिनो फुंनिफ्रायनो एकदम लानो हाया गिलिरानो गेस जानानै जाखो ना माखो माने गेस जानायाबो आलदा आलदा धरननि दंना आलदा आलदा माबानि दं सोरबा मोदोम सायो सोरबा सिं सायो बिदि जायो ओमफ्राय आंनाथ' ओरैनो बिदिनो भमिटिं खालामो आङो ओमफ्राय लोमजानो ओंखारो खर' सायो बेल' आरो ओमफ्राय नैबे साफेराखैमोन ओरैबादि थिखिनि दावखोनाय बायदि सोरबा बोनाय बायदि ओरैबादि सायो बे थिखिनिया दा दहाय सहायनो हायैनि आं फुङावहाय मा खालामदों साननि खोथामोन आरो ओमफ्राय आं एकदम उन्दुबाबो हालामोन ना बिराद साबायमोन आङो एकदम थांनानै खर' लोबहैनांदों आङो खर' लोब्बा एसे स्रां जागोन खोमा एसे रेजें मोनगोन साननानै खर' डाइरेक्ट लोबहैदों आङो रावबो गैयामोन न'आवहाय बाबायाबो बेंकआव थांदोंमोन खामानिनि थाखाय होमबा बाहाय थाननो हायैनि एकदम माबा खर'खौ सुहैनांदों आरो आङो बेखौ जानानै लाग्रोसै बिनि उनावहाय जानोसै Kira. Tawel, kumpul aja bang. Bisa ya nak, besi. Không có nào sáng các bạn ạ ăn còn bây giờ blog cover rồi sáu bơm mình sẽ không có làm mình sáng các bạn xem bạn bạn đang cần thằng ấyซึ่งนะเราก็ผัดผีแบบบางสิ่งนั่งบีให้สลับใครไปหมดใช่ไหมเนี่ยรู้มันคิดเจ็ดอะไรแต่เบ็ดมันนี่ทางนี้คือฉันเลยจะหาเขาคิดด้วยรู้มันกินจะทัดเดียวใครจะขลังจะมากินได้หน่อยเลยวันนี้เอาบางสิ่งเราก็ผัดผีแบบबे थानाय जायो जों ज' रुमा गिदिरबोना बियो ओमफ्राय बे आंना बेदा फल्डिंबो खालामजायो ओमफ्राय बिसिना खालामनो बारै बोनानै आरो बिसिनाबो खालामजायो नालाय ओंखायनो सफाबो खालामजायो बिसिनाबो खालामजायो ओंखायनो इउसफुल आरो बे बेदा आंनि थाखाय गोबावानो जाबाय लाबोनाया ओमफ्राय लोगोफोर फैबा बांसिन बेफोरावहाय थानाय जायो आरो ज' रुमाबो गिदिर नालाय ओमफ्राय ओइहाय खनायावहायबो थायो आङो बाट बांसिन फुं मोना बे रुमाव थानाय जायो आरो मानो होनब्ला ड्रेसिंआबो बाहायनो नालाय माने बेरायग्रायाबो बाहायनो नालाय ओंखायनो बाहायनो थानाय जायो मेक्सिमाम टाइमा बाहायनो माबानाय जायो आरो उन्दुबाल' बेहाय नोंथांमोना बै बेडरुमखौ नुखाबायना लास्टनिखौ बाहाय ओमफ्राय दामग्रायाबो
स्पिकार बाहायनो दं नालाय गासिबो बाहायनो ओंखायनो बाहायनो थानाय जायो लोगोफोर बाहायनो ज' ज' आरामनो गिदिरबो रुमा ओंखायनो बाहायनो थानाय जायो आरो सामब्राम नोगोर जायो आं गाइस फेभरेट का सामब्रामा सिंग्राबाबो सामब्राम नांगौ माबा मोनसे जाबाबो सामब्राम नांगौ गासिबो सामब्राम थाबानो बेस्ट आरोना ओमफ्राय सस सोरबा सोरबा सस जानो हाया सुखुआ खिन्थु आं जानो हायो बे चाटनिसो जाया बे गोथांखौ जायो बाट माबाखौ जाया आङो बे येल्ल' कालारखौ जाया आङो मानसिफ्रा बेखौसो नांगौ आंहा बारा गोसा जानो हायाना गोदैसो जायो ओंखायनो बाबा जागौमोन खिन्थु दिनैहाय समबार ना जाया बाबाया बेखौ जानानै मा ओंखाम जानो हागोन दे आं नांगौ सम जानाया चिकेन ललिपपखौ बिदि जाजोबबासो जानाय बायदि मोनो आं गाइस सिंनि केलसियाम थायोना गोसोम गोसोम गोथाव जाखायो कंट्रोल जा अख्रेबजोबासो जानाय बायदि मोनो आं ओमफ्राय बैसो जानोसैहाय टेस्ट जालाबायगोन दखानाव संग्रा गैयामोन मादै मोना दिनैहाय गाव हारसिंसोमोन खस्थ' संना हरबाय बया बेफोरसो जाग्रा बुस्थुफ्रा मालाबा मम' चावमिन फ्राइड राइस मुगबां लाबोनांगौ र' ज' ज' आं हारसिं लाबोआ लोगोफोर लानानै लाबोगोन आरो जानो बायदि मोनलाय